Alright guys, welcome back to the channel. जोंनि माखासे बिटिआरनि पलिटिकल पार्टिफ्रा माखासे गेरेन्टि एबा रादाय लानानै फैदों। आंहा मोननैसो कुइसन दं। जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव थानाय हाफोरखौ रैखाथि होगोन होननानै बिथांमोना मानो रादाय होनो हायाखै? मानो गेरेन्टि होनो हायाखै? जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव हाबसोनानै थानाय आनअथराइज सुबुंफोरखौ होरन हरगोन होननानै बिथांमोना मानो गेरेन्टि होनो हायाखै? मानो रादाय होनो हायाखै? गिदोंसो नामा? सोरखौ गिदों? ना इलेक्शनाव जेनजानो गिदों? बेबायदि रादायखौ होयोबा इलेक्शनाव भट मोननाय नङा साननानै बिथांमोनहा बे रादायखौ होनो हायाखै नामा? 2019 निफ्रायनो गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय अर्डार हरनाय होखारनांगौ होननानै अर्डार हरनायखौ दिनैसिम मानो मावफुंनो हायाखै?